वाटार रिसार्च बिफाननि मन्थ्रि पिजुश हाजरिका बिथाङा दुर्गापुर गामियाव नायगिदिंफैदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय दुर्गापुर गामियाव दिनै आइ दैमाजों सिलिंखार खालामजानाय सुबुंफोरनि थाखाय आसामनि वाटार रिसार्च बिफाननि मन्थ्रि पिजुश हाजरिकाया दुर्गापुर गामिनिफ्राय खोला फारसे थानाय प्रफगाव गामिसिम गासै 12 किल'मिटार जानथायनि हा गिसिखानायखौ वाटार रिसार्च बिफाननिफ्राय 125.21 करोड़ रां बाहायनानै होबथानो थाखाय दिनै अन्थाइ खाम्फा गायसननानै खामानिखौ बेखेवजेनना होयो। बे हाबाफारियाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो 31 नं बियाबनि एमएलए जयन्त बसुमतारी, हाग्रा रैखाथि बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे बिटिसिनि इएम आरो ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना जयै बाहागो लादों। ओरैनो थांनाय बारनिफ्रायनो जोङो प्रटेक्शननि खामानिखौ मावबाय दंखायो। थांनाय बाराव गुरिजाराव प्राय 1 करोड़नि कंक्रिट वालखौनो बाउन्डारि वालखौ माबा दैमायाव वालखौनो होदों जोङो मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बिटिआर सरकारानो होदोंमोन। दा आसाम सरकारनिफ्राय जोंनि सरकारा 1,15 लाखनि नैबे जिअ' बेग जाबनाय जा प्रटेक्शन बे प्रटेक्शनखौ होनो थांगासिनो दङ आरो बेखौ दिनै बेखेवगोन। बेखौ जुदि होनो हायामोनब्ला बेंटलनिफ्राय ओरैजाय दै हाबनानै खासिख'त्राजों आइ दैमाया बोहैनाया फ्राय 100% जाबायमोन देग्लायनि दिनाव। आरो आसाम गभर्नमेन्टनिफ्राय हरनाया लेट जायोब्ला जोंनि बिटिआर सरकारनिफ्रायनो मावनो थाखाय जों थियारि जाबायमोन। ओंखायनो आसाम गभर्नमेन्टआव जेराव जोंनिबो लाइन सरकार दंखायो, आं जोंनि मानव गेदेर इउजि ब्रह्म बिथांनि दैदेननाय आसाम गभर्नमेन्टआव थाहैनानै मानव गेदेर चिफ मिनिस्टारखौ धन्यबाद होदों जों बिटिआर सरकारनि जानानै। जोंनि जा दैनि जेंना बिटिआराव मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टआवनो दैनि जेंनाया खोब बारा आरो बेनिख्रुइ बारासिन जोंनि चिरां जिल्लायाव निसिमाया दैजोंनो फ्राय माने बुख्रुबजानाय मोनसे हालाम जानानै दङ। बेखौबो जों ग्रेजुवेलि फोजोबनायनि थांखि लादों। फार्स्टआव निसिमानि जा कानेक्सन रड कानेक्सन बेखौ फैगोन बोसोरनि गेजेराव फोजोबनायनि थांखि लादों चिफ मिनिस्टारा। नांगोल दैमायावहाय दालां होनाय जासिगोन फैगोन बाराव। गतिके जोंनि जा खामानि बोसोरनि गेजेराव जा मावनो हादों जों मावगासिनो दङ। बेखौ लानानैनो अपोजिसना गावसोरनि 17 बोसोरजों जोंनि बोसोरनिखौ रिजायनो नागिरो जों जेबो मावनो हायाखै होननानै। खिन्थु नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों समाजा नुगासिनो दङ, रायजो राजाफ्रा नुगासिनो दङ जोङो बेसेबां स्पिडआव दावखोगासिनो दङ। बेसेबांसो ओनसोल बेयाव सिलिंखार जादों? 1000 हेक्टर हाया दा सिलिंखार जानानै दङ। अब्लाबो देग्लाय 12 किल'मिटार इम्बेंकमेन्टखौ होनाय जागोन। बेजों जथेस्थ' सेफ जागोन। सार, बुंनो थाङोब्ला नैबे दैनि समस्याया बेराफारसेल' नङा, फारनै साइडआवबो ना बथ साइड जेरै माबायावहाय जोंना बोरसि दैमानि थाखाय 250 कौटि फैबाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय। नैबे दैमानि थाखायबो मोनसे प्रजेक्ट लागासिनो दङ, आइ दैमानि थाखायबो। आरो बेल' नङा, संकस दैमानि थाखायबो प्रजेक्ट लागासिनो दङ। गतिके प्रजेक्टफ्रा ग्रेजुवेलि जालांबाय थागोन। देग्लायनिफ्रायथ' बोरसि दैमानि बे 250 कौटिनि खामानिया जागायजेननायनि लामायाव फैदों। सार, हाग्रामा महिलारिया बुंदों दि मैया बिथाङा खारनानै दङ, सिलिगुरियावसो थाहैनो गोनां जादों, माने पुलिस बां हमनो नागिरदों। बियो खारनानैबो दंखायो, सैथो खोन्था। पुलिसा खानो नागिरनाय माने सिखावा गिखायोना, पुलिसखौ नुबालाय सिखावा गिखागोन। बिथांखौ सिखाव बुंनो नागिराखै, गावहा माबा मोनसे खावनाय दंमोन खोमा, ओंखायनो पुलिसखौ नुनानै आंखौ सिखाव होननानै हमगोन खोमा होननानै गिनानै खारदों। खिन्थु पुलिसा बेखौ होसोआखै। आरो बिथाङा मोनसे स्पिचआव लाखिदों जे हाग्रामाहा फैसा गैया नङा, फैसा दङ होननानै। दाहार लानानैबो गेलेगोन होनदों। हाग्रामाया फैसा दङब्रा। हाग्रामामोननि दैदेननायाव हाजार बिगा हा बिसोरो बायनानै दोनदों, दा फानगासिनोबो दङ। आरो गावसोरनि थाव दिफु मा दिफुखौ बन्द' होफालागासिनोबो दङ। आं हानिनो इएम हिसाबै सोर हा फानदों सोर हा बायदि बेखौथ' जों खबर मोनबाय थाखायो नालाय। दाखालिसो बियो गावनि थाव दिफुखौ, क'क्राझाराव थानाय थाव दिफुआ एनआरएल थाव दिफुखौबो बियो 50 बोसोरनि थाखाय लिज होबाय। बेनाव थाखाया जोबखाया, खिन्थु रायजो राजाखौ थाखाजों बायनो हाया। थाखाजों बायनो हायोमोनब्ला बिपिएफआ थांनाय बारावबो सरकार दागौमोन। मानोना खाम्फाया
24 खौथि गारदों आंजों कन्टेस्ट जानाय टाइमाव थेवबो खाम्फाया जोंनि 14 नं चिरां दुवारनि रायजो राजाखौ बायनो हायाखैमोन कोटि हाजार कोटि लानानै लुसोमबाबो दिनैनि दिनाव बर'लेण्डनि रायजो राजाफ्रा BPF-जों मालाबाबो थाया आरो थानायबो नङा बर'लेण्डआव BPF-नि जा नांगोल बे नांगोला सेवनानै थांखाबाय बेखौ नागिरनानै मोनखाला हाग्रामाया मानो गावखौ सिमान लानो गोनां जादों खारनानै दं होननानै माने सिमान लानो गोनां जादों सिमान लानो बाध्यखा बियो कमप्रमाइज खालामनोबो बाध्यखा गतिके समजों लोगोसे जों दिन्थिलांगोन दा बुङोब्ला अभार बुंनाय बायदि जागोन नालाय सम फैथोंसै MLA हिसाबै बे ओनसोलनि बेनि गेजेरजों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बा नैबे बेंटल ओनसोला माबायदि रैखा जागोन होननानै सानो गिबियावनो आङो पिजुश हाजरिका आसामनि वाटार रिसोर्स डिपार्टमेन्ट मिनिस्टार आरो जोंनि प्रमद बर' मानगोनां BTR-नि चिफ बिथांखौ आङो गोरबो गोसोनिफ्राय गोजोन हामलायनाय होदों जे नैबे चिरां जिल्ला थामहिनबा सिडली समस्तिया भुटाननिफ्राय फैनाय गोबां दैमा दैसाफोरजों बुंफबनाय आरो बे दैमा दैसाफोरा थांनाय गोलाव बोसोरनिफ्राय हा खुरखानानै बे ओनसोलनि सय सम्पति खहा खालामबोदों बे ओनसोलनि थांनानै थानायनि राहाफोरखौ गोबां रोखोमै खहा खालामदों दा फैयै गोलाव समनिफ्राय फिसा माखासे सेंसनफोर लाबोनाय जादों प्रटेक्शननि नामाव नाथाय देग्लाय नैबे बाराव जोङो जोबोद खाफाल गोनां होननांगोन जे बेंटल दुर्गापुरनिफ्राय लानानै ओरै खोलाहा रौमारिसिम फ्राय 12 किल'मिटारसो बे राइट बेंकआव बिमा दैनि राइट बेंकआव जोङो 125 कौटिनि सेन्ट्रेलनि मोनसे पेकेज जों मोननो हादों आरो बेखौ जिअ' बेगनि गेजेरजों बेखौ प्रटेक्शन होनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों आङो जोबोद गोजोननाय मोन्दों जे दिनै जोङो नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दैज्लां फैबानो मोनसे हाहाकार मोनसे थासारि दंमोन जे गोदाव सोराव मोनसे मा खालामगोन मा मागोन मोनसे थासारिमोन दा दिनै बेखौ पार्मानेन्ट मोनसे सल्युसन खालामनो थाखाय जे मोनसे सेंसन मोननो हाबाय बेयो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बे स्किमनि गेजेरजों थारैनो नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरनि सय सम्पतिया बिमा दैनि खुरखानायनिफ्राय रैखा मोनगोन सय सम्पतिया बासायजागोन आरो बेजों बिथांमोनहा मोनसे फैबाय थानाय समाव गावनि जिउखौ संसार जानानै मोजाङै दैदेनलांनो हागोन होननानै आं आसा खालामदों नैबे बेंटल दुर्गापुरनिफ्राय जागायनानै ओरै आफांजों रौमारि होननाय जायगासिम बियो गासै माने 12निफ्राय 15 किल'मिटारसो जानो हागौ बियो दा बेखिनि गोलाव बे आगदा बोरिखौ खुरखानायनिफ्राय रैखा खालामनो थाखाय बेखौ राहा खालामनाय जादों आरो दिनैहाय बिनिनो जागायजेननायखौ आसामनि वाटार रिसोर्सेस डिपार्टमेन्टनि मिनिस्टार मानगोनां पिजुश हाजरिका बिथाङा फैनानै बेखौ फैगोन लोगोआव जोंनि BTR-नि चिफ मानगोनां बिथां प्रमद बर' बिथाङाबो थाफागोन आरो जोंनि रायजो राजाफोर नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरनि थांनाय गोलाव समनि जि मोनसे मिजिंमोन थांनाय गोलाव समनि सरकारनि खाथियाव बिथांमोननि मोनसे खावलायनाय हांख्रायनायमोन बियो दिनैहाय मोगथां महर मोननो थांगासिनो दं गोलाव सम बारलांबाय गोबां दोलोनि सरकार जाबोबाय खिन्थु सिगांनिफ्रायनो नैबिदि हा खहा जानाय सम्पति खहा जानाय नैबायदिजों बिराद हालाय हाफाय जायोमोन रायजो राजाफ्रा खिन्थु सरकारा मा खारनाव बा मानि थाखायहाय दायथ' लायाखैमोन होननानै सानोसै बेयाव दायथ' लायाखैनि हयथ' निस्सय बाथ्रा नङामोन गोबां माखासे राङारि इनभल्भ जायो आरो बेयाव खोब सम्भब मोनसे नांथाब नाजानाय मोनसे हयथ' खालामना हयथ' निस्सय हानाय जायाखैमोन दा खिन्थु आथिखालनि सरकारा जिहेतु गोबां दैमा दैसाखौ मोनसे मिशन मुडआव खामानि मावनो लादों जेरै बोरसि दैमाखौ लादों कफिलि दैमाखौ लादों जे मिशन मुडआव खामानि मावगोन आरो जोंहा नैबे बिमा दैजों लोगोसेयैनो नैबे चिरां जिल्ला थामहिनबा सिडली समस्तिनि सिंनि जोंहा नांगोल दै माख्रा दै निज्लाखौ लाफानानै जिफोर दैफोर दङ भुर दैफोर दङ बेनि खुरखानायनिफ्राय होबथानो थाखाय मोनसे मिशन मुडआव खामानि मावनायनि मोनसे सरकारा थांखि लादों गिबियै बिमा दैखौ लानानै थांखि लादों बेखायनो मिजिं खालामो जे फैबाय थानाय खोब खम बोसोर एबा समनि गेजेराव बे मिशनखौ मावफुंनानै पार्मानेन्ट मोनसे सल्युसन हा खुरखानायनिफ्राय दैबानानिफ्राय रैखा मोनगोन होननानै आं फोथायो